गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाल देखिया बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव दावबायहैदों। क'क्राझार सहरनि साखाथि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव हरखाबै दावबायनानै सुल लाहैदों क'क्राझार जिल्ला बेंगिरि आइ.एस. बर्नाल देखिया। बिथांनि दावबायनायखौ दुंब्रुद बरायदों बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि लिंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारीजों लोगोसे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाल देखिया बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि सार्केलखौ नुनानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि गुजरात रायजोनि मिथिंगा अनफावरि समाज सिबियारि सुर बिथाङाबो जोबोद गोजोननाय फोरमायदों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय गुनगोनां फरायसाफोरखौ सानजारि नोगोराव थानाय सतीश बसुमतारी गोजौ फरायसालि नब्लाङाव मान बावनाय हाबाफारि लायो। बे मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेथारि दिनेश ब्रह्म बिथाङाबो बाहागो लायो। सावराय मेलखौ बेखेवना होयो मिरु एबसुनि नेथारि बड'सा ब्रह्म बिथाङा। लोगोसेनो सुबुं फोनांजाब नेथारि सोमदोन ब्रह्म बिथाङाबो बाहागो लायो। कंग्रेसआ फैगौ 2024नि लकसभा बिसायख'थियाव देरहासार जागोन रोखा, बे बाथ्राखौ बुंदों गरजा मोसाहारिया। प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारा लाइमोनफोरनि फारसे जेबो हाबा मावाखै। दिनै गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय सिजौ हटेलाव कंग्रेस राजखान्थि हान्जानि मोनसे जयनिं हाबाफारि जायो। बे हाबाफारियाव कंग्रेस हान्जाखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय गोबां लाइमोनफोरजों लोगोसे आइजोफोराव कंग्रेसआव जयनिं जायो। UPPL BPF BJP राजखान्थि हान्जानिफ्राय गासै सा 30 सोद्रोमाफ्रा कंग्रेस राजखान्थि हान्जायाव जयनिं जायो। मख'जाथावदि बे जयनिं हाबाफारियाव आसाम प्रदेश कंग्रेस राजखान्थि हान्जानि नेथारि गर्जन मोसाहारि बिथांजों लोगोसे BTCनि बारग' MCLA ममिनुल इस्लाम आरो BTR ट्राइबेल सेलनि चेयारमेन जसेफ बसुमतारी बिथाङा नुजाथियो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव गर्जन मोसाहारि बिथाङा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दिल्ला शाखा पारासि आरो BTRनि क'क्राझार आरो मंगलदै बे मोननै बियाबावबो कंग्रेस दिल्लानि देरहासार जागोन रोखा होननानैबो बिथाङा फोरमायो। प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारा जेबो जौगालु हाबा मावनो हायाखै, जायनि जाउनाव गोबां लाइमोनफ्रा दिनै UPPLखौ नागारनानै कंग्रेसआव हाबफैदों होननानैबो बिथाङा बुंबावो। फैगौ 18 जुनाव गलाघाट जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायमावखुलियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा जिथि गायसनथाइ सान फालिनो साखाफारा। मैया बेनिनो सेथि बर' सुबुं आफादनि जथाइ जथुमा जानानै थाङो। गलाघाट जिल्लानि बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद फारियै जिल्ला UPPO, आबसु, BSS, आबोब, XBLT आरो बायदि बायदि आफादफ्रा बाहागो लागोन। गलाघाट जिल्लानि सिसुपानि तिलिसाल दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव जथाइ जथुमा खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारियाव 2023 मायथाइनि SSLC आरो HS आनजादाव टप 10, SSLC सा 10 आरो HSनि सा 30 फारियै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि फरायसाखौ बरायनाय जागोन। अरां दख'रा एबसुनि हारिमु नेथारि कपिल दैमारिखौ बिबाननिफ्राय एरख'बाय होनना रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। मख'नो गोनांदि अरां दख'रा एबसुनि हारिमु नेथारि कपिल दैमारिया BPF दोलोआव जयेन जानायनि खौरां मोन्दों, जायनि थाखाय बिथांखौ दख'रा एबसुआ बिबाननिफ्राय बोखारो एबा एक्सपेल खालामो। क'क्राझार जिल्ला तृणमूल कंग्रेसनि अल BTR चिफ क'अर्डिनेटर लाइफांगोरा नार्जारिनि बानजायनायाव बामिजरा, हाथिकुलि आरो देमदेमा गामिनि गासै रायजो राजाफ्रा तृणमूल कंग्रेसनि नियम नीति आदर्श आरो आसार खान्थिखौ मोजां मोननानै गासै सा 200निबो बारा तृणमूल कंग्रेस राजखान्थि दोलोआव आखाइ हमफैदों आरो बेजोंनो लोगोसे PCTC कमिटि दाफुंनाय हाबाफारिखौबो दाफुंनानै होयो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन क'क्राझार जिल्ला तृणमूल कंग्रेसनि अल BTR चिफ क'अर्डिनेटर लाइफांगोरा नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि उत्तम तालुकदार, बारग' मिनिस्टार राजन मोसाहारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्राबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। BTRआव जाख्ल'नायनि गोख्रों अजद। तितागुरि फुरगाव गामियाव PMAY जेल लुफुंनायनि मुङाव BJP आरो UPPLनि मेम्बारा रां लानायनि गोख्रों अजद। मिथिनो मोननाय बायदिब्ला BJPनि PCTCनि मेम्बार सुशील अधिकारी आरो UPPLनि मेम्बार सुमित्रा अधिकारिया न' मोनग्रा बिगोमानिफ्राय 5,000निफ्राय 7,000 रांसिम घुस लानायनि अजद सिखारदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा घुस लानायनि गोख्रों अजद दैखांदों। दिनैनिफ्राय जागायबाय
साननैनि आबुं हाबाफारिजों NIBनि खुंगा सेथि हायुं गेजेरारि सावरायमा क'क्राझार CITनि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सावरायजथुन नब्लाङाव खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिखौ बर' राव हारिमु थुनलाइ आरो जारिमिननि सायाव गुवारै सावरायजायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो आसामनि मन्त्रि उर्खाव ब्रह्मजों लोगोसे भारतनि नसुंसे हादोर भुटाननि आलासिफोरा। दावबायसा बर'आ गावनि दानारि बेथननि रांजों माथावरि गिसिखानायखौ जिअ' बेगजों फाहामदों। उदालगुरि जिल्लानि सोनाब सिमाजों गंगार हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय गोख्रै सुख्लाय दैमाया बोसोरफ्रोमबो हायेननि रायजो राजाफोरनि गोबां खहा खालामबोदों। उदालगुरि जिल्लानि सोनाब ओनसोल सुख्लाय, सुवला, आदारिकाट, जंगल बस्ति, सिंग्रिबारि, बोग्रिदाङा गामि बायदि गामिफोरनि नखरबारि, माइ दुब्लि फोथार बोसोरफ्रोमबो हाखुरखाना दै लोमसावना गोबां खहा खालामबोनाया गोदान खोथा नङा। थांनाय बोसोरावबो बे सुख्लाय दैमाया आदारिकाट, जंगल बस्ति, सुख्लाय आरो सिंग्रिबारि फोनांजाब लामाखौ खावख्लाबसे गिसिखाना दोनदोंमोन। बे गिसिखाना थानाय लामाखौ रायजोनि गोबां उसुबिदाखौ नोजोर होनानै दिनै दावबायसा बर'आ गावनि दानारि बेथननि रांजों जिअ' बेग लाबोना खुरखानायखौ बन्द' खालामनो आरो थांलाय फैलायाव खाबु खालामनो खोनानै होदों। दै बानाया फैनायनि सिगां गिसिखानायखौ होबथानो राहा खालामाब्ला गोबां खहा जाबावनो हागौ होनना फोरमायदों। बेनिखायनो दैया फैनायनि सिगां एसे राहा खालामनो बे खामानिखौ मावनाय जादों होनना दावबायसा बर' बिथाङा बुङो। दानिया फैदों जोबथा खौराङाव। ढेकियाजुलि LKD कलेजाव सोमजिदों मोनसे मुगैथाव लाजिथाव जाथाय। ढेकियाजुलिनि लेकनाइट अमिय कुमार दास जौमा फरायसालियाव लाजिथाव जाथाय सोमजियो। हिन्जावसा हस्टेलाव ओंखाम संग्रा रान्दुनि खुन्थि कलथाया सासे फरायसा हस्टेलनि आइजो गाहाय मावख'गिरिनि दुगैनाय खथायाव दुगैबाय थानाय समाव स्रोदै भिडिअ खालामबाय थानाय समावनो हमजायो। जौमा फरायसालिनि हिन्जावसा हस्टेलनि फरायसुलिफ्रा बे जाथायखौ लाना दुंहाव थासारि सोमजिहोयो। जोबथायाव खुन्थि कलथाखौ पुलिसा खाना लाङो। फरायसुलि हस्टेलाव हौवा मानसिखौ खामानि एबा ओंखाम संनायनिफ्राय अदेबानि अरायथा नङै खामानिनिफ्राय होखारनाय जाबाय। हिन्जावसा मानसिखौ साख्रि थिसननाय जागोन होनना बुंथियो जौमा फरायसालिनि गोरायुं खुबदेब गोस्वामीया।